खुलुमबाय दिनैनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मावखुलियाव जिल्ला मावखुलियाव जोंनि मावखुलियाव नुजाथिफैनो हादों जोंनि जिल्ला बर' फरायसा आफादनि आफादगिरि दा सारजों जों फंनैसो मोगा-मोगि लानो सानदों। सार जों सिगांनि धेमाजि जिल्ला ओनसोलाव बा जों गोबां गामि ओनसोलाव हाबोब्ला नुनो मोनो बा रायजो राजाफ्रा जोंखौ बुङो सिगांनि समफोराव माने जोंनि लाइमोनखौ होबथानो थाखाय फुजा फाथालाव होबथानो थाखाय गिबियाव सिगां लाइजाम दैथायहरग्रोयोमोन। बे लाइजामखौ दैथायहरनाय लोगो लोगो गोबां सिगांनि गामिनि माने बुजिनो गोरोंफ्रा बुङो जे बे लाइजामखौ मोननाय लोगो लोगो माखासे जोंनि लाइमोनफोरा जोंना माखासे गाज्रि खामानियाव थाङामोन। नाथाय आथिखालाव जोंनि बर' फरायसा बा माहारियारि आफादफ्रा जोंनि लाइजाम हरनायखौ नुनो मोनला। दा बिनि थाखायनो लाइमोनफ्रा दिनै गंफ्रोमबो माने फेग्रा गलायाव जोंनि लाइमोन जौमोन सिख्ला सेंग्राफोरखौ नुनो मोनो। दा बिनिखौ जों सारनिसिम सोंथि सोंनो लुबैदों जे बे हाबाफारिखौ दिनै फोसाबनो थाखाय जोंनि फरायसा आफाद महरै जों मा आखायाव लादों हाबाफारि लादों बेखौसो फंनैसो बेथ' खोब मोजां सोंथि। बे दिनै गोदान नङा। जों बेखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे थांखिजों नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ मावबाय दङ। आरो दिनै धेमाजि जिल्ला होननानैल' नङा, सारा जोंनि बर' गामिफोराव बे जानाया गोदान नङा, जाबाय दङ। बेखायनो दिनै बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि मुङाव गोबां दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माखासे हाबाफारि लाबाय दङ। आरो बे हिसाबैनो जोंबो धेमाजि जिल्ला हिसाबै बे हाबाफारिखौ जों जि हायो बेखौ मावबाय दङ। आरो थांनाय दुर्गा फुजा लोखि फुजानि सिगां जोङो लाइजाम मोनसे होदोंमोन, नाथाय बे लाइजामा एसे लेट जादों धेमाजि जिल्ला हिसाबै। बेयाव जों गासैबो धेमाजि जिल्लायाव जेसेबां आफादफोर दङ, जेरै हमना ला बे एबसुजों लोगोसे थुनलाइ आफाद, फोरोंगिरि आफाद, ओरैजाय नोङो ABPO थाबाय, आबोब, गासैखौ लानानै मोनसे लाइजाम जों लिरदोंमोन। बेखौ हरनाया जोंना एसे लेट जादों एबार बोसोराव। अब्लाबो जों सानदों मा नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफाद खावलायनाय बायदि आरो जोंबो जिल्ला हिसाबै माखासे हाबाफारि लादों दा। जों गामि हाबनायनि खोथा सिन्था खालामदों। हाबनानै जों गामिनि लाइमोनफोरखौ लानानै आरो जोंनि रायजो राजाखौ लानानै जों बोरै सांग्रांथि थानांगौ बे हाबाफारिखौ जों लानो नागिरदों। आरो बे समाव बेथ' दिनै बिराद दुखुनांथाव खोथा। दिनै जोङो जि समाव जों सोलोंथाइ लानांगौ, जि समाव जों मोनसे मोजां सिन्था खालामनांगौमोन, बे समाव दिनै लाइमोनफोरा बा उन्दै गथ'फोरा दिनै लोंनाय जानाय बायदिसिना गाज्रि बारहावाफोराव दिनै बांसिन गोजोमनायखौ जों नुदों। बे जोंनि न'खर गारजेनफोरनिबो मोनसे बाथ्रा थाबाय। लोगोसे जोंनि समाज, जोंनि फोरोंगिरि, गोबां खोथा दङ बेहाय। बे सोरबा आफादाल' बेखौ होबथानो हानाय मोनसे परिबेक नङा। आफादा जों जास्ट आसिल' थुना होदों जे बबे गाज्रि, बबेयाव थांबा माबायदि जायो, बबेयाव थांबा मोजां जायो बेखौ। दा बेहावनो दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि आफादफोरखौ हेफाजाब होनांगोन गासै रायजो राजाफ्रा। लोगोसे बे धोरोम खान्थिबो दङ। जोंनि धोरोम खान्थिनि समाव दिनै गोबां धोरोमाव जोंनि बर'फ्रा दङ। बे समाव दिनै धोरोम बेलायावबो दिनै जोंनि मानसिफ्रा जिबायदि मावनांगौ बेखौ मावनो हायाखै। आरो धोरोमनि खोथाफोरखौबो जों मोजाङै सोनो हायाखै। जायनि जाहोनाव दिनै जोंनाव मोनसे कन्ट्रल बा ब्रेक होननाय बुस्थुआ जोंनाव फैयाखै। बेखायनो धोरोम खान्थिजोंबो दिनै धोरोमगुरु बिथांमोनखौ जों खावलायगोन, जि धोरोमानो जाथों, जे धोरोमावनो थायाथों, बिथांमोनाबो बे हाबाफारिखौ मावनांगौ। आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, जोंनि धेमाजि जिल्लानि जा बा गुबुन आफादखौ जों जयै दिनै खौसेयै हेफाजाब होनांगौ आरो मावफुंनांगौ। गोजोननाय थाबाय सारनिसिम। दा सारनि जों सासे फरायसा मोनसे समाव जों जेथिया क्लास 10नि कचिं क्लास लाबाय दंमोन जुलाइ मासाव, सारा बेयाव फैनानै मोनसे राव बुंफैदोंमोन। बेखौनो जों इन्सपायार जादों। सारा गोसोआव दंना गैला आं बुंथिनो एसे। मोनसे जेनेबा सापस मोनसे दावबायग्रा आफाद माने मोनसे दावबायग्रा बिजों, माने आफाद माने समाज फोसाबनाय मोनसे आफादसो। दा जोंनि बै समाजाव जों नुनो मोनोदि बा गामियाव हाबनानै नुनो मोनदोंदि माने जोंनि समाज फोसाबनो थाखाय मोनसे बिजोंसो, नङा होमबा सार? बे आफादा हमना ला जों बर' फरायसा आफादखौ फोसाबबाय, माबा जोंनि UBP पार्टिया बा समाज बा माबा मोनसेखौ फोसाबबाय, नङा होमबा सार? बे मोनसे बिजोंसो, नङा होमबा सार? दा जोंनि गेजेराव जोङो गामि हाबनानै बा सोरखौबा खोनासंनो मोनोदि जोंनि गेजेराव माबाफोर कमिटि जादों नामा सार? जोंनि उनाव खौसेथिया जेराव जोंनाव बिजोङा गावजों गाव माबा मोनसे डाइरेक्सनाव थांदों नामा सार? जे माने जों मोनसे रेलगारिनि जुदि साइथिङा जुदि गावलाङोबा सार, जेन रेलगारिया दावबायनो हाया बा मोनसे थिग बेबायदिनो जोंनि जाथि बा माहारियारि आफादफ्रा जुदि खौसे लिगै जुदि थाङाबा सार, गावबागाव दिगै थाङाबा जोङो रेलगारिया जेरैबायदि दावगाया हारियाबो बिदि दावगानो हाया, नङा होमबा सार? दा बिनि सायाव जोंनि गेजेराव माबा मोनसे कम्बाइनेसना एसे गाज्रि जाना दं नामा सार? आफादनि बेलायाव दा बेखौसो मिथिनो लुगैदों। माने मानि थाखाय जेनेबा जोंनि दिनाव जोङो रायजोफोरनि गेजेराव बिदि होन्दों, नङा होमबा सार? बेखौ
जों माने गामि हाबनायाव बा मोनसे जों दाख्लैसो बावैसोनि उनाव जोङो जोंनि धेमाजि जिल्ला बा सोनाब सानजारिनियाव बे LP स्कुलाव साबैसे फोरोंगुरु बा साबैसे फरायसा बिनि सेन्सास खालामदोंमोन सार बेयाव जों नुनो मोन्दों जि बर' फरायसायाव बर' स्कुलाव हेडमास्टारानो मिसिं मोनसे बे होमबा बोरै फोरोंनो सार जायनाखि जों ख'खौनो बे फरायनो रोङा होमबा जोंनि गेजेराव माबा मोनसे गोरोबनाय गैया नामा आफादनि गेजेराव जेरै जों बेखौ आसि थुनो हायाखै जुदि निस्सय जोंनि माहारियारि आफादफ्रा खौसे जाना जुदि आसि थुनायबा बे फैनाय नङामोन नामा सार बिनि सायाव जोंनि गेजेराव दिगा एसे बेलेग जादों नामा दिगा एसे बेलेग जादों नामा सार बिनि बेलायाव मा बुंनो सानो सार बे बेलायावथ' नोङो आफाद हिसाबै जोङो मालाबा एसे एनै गोरोन्थि बुजिलायना फैनो नागिरो बे जोंनि मालाबा गेपिं जानायाव जायो आरो बेहाय माने आंनि जिथु सानना मोन्दों आं जिथु मोनबोदों बेहाय बे गेपिं जिथु जादों बेहाय गेपिं जानायावनो जोंनि गोरोन्थि बुजियाव माखासे गाज्रि सोमजिनाय फैयो दा बे बेलायाव मालाबा पलिटिकेल लेभेलावबो जायो खोथाया जाहैबाय मा जोंनि जायगाखौ डेभेलप खालामनोबा जोङो गासैबो पिक्सारखौ जोङो जयै सावरायनांगौ ज' सावरायनायनि गेजेराव नों मा मोजां सिन्था खालामदों आं मा सिन्था खालामदों बै मा सिन्था खालामदों बे खोथाखौ गासैबो आफादफोर जि मुरब्बि जायफ्रा दङ गासैबो ज' सावरायनानै बे गासैबो जोंनि जायगानि डेभेलपमेन्ट खालामनाय जोंनि इडुकेसनानो जा दा बायदिसिना दिनै गोबां जातिनि खामानि बा जोंनि समाजनि खामानि मावनायाव गासैबो दिनै ज' सावरायनानै जुदि मावलाङोब्ला बेहाय हयथ' बेफोर जानो नाङा जानाय नङा आरो दा बे बेलायाव जोंनाव बिदिनो जादों जे माखासे खोथाखौ दिनै जोङो नैबे परिबेगा जोंनाव एसे फैदों गेजेराव बेखौ जों अलरेडि सावरायनानै जों फोजोबबाय बे जानायफ्रा जाहैबाय मा दिनै जों डेभेलपमेन्टनि खामानि मावनाय बिखेखै जोङो गासिबो सावरायनायनि गेजेरजों जोङो MLA बो देरहाहोयो MP बो देरहाहोयो बा जिल्ला परिषद बा दिनै पन्सायत लेभेलनियानो जा बा मिसिं काउन्सिलानो जा बेखौ जों सावरायनायनि गेजेरजों खालामो नाथाय मालाबा बे समाव खालामनायनि उनाव डेभेलपमेन्टनि खोथायाव जोङो एसे गेपिंखौ जों नुदों आरो दा एथ' बोसोरनिफ्राय जों दिनैसिम सावरायनाय बायदि जों देरहाहोयो खिन्थु बर' एरियायाव जों नायबाय दिनै लामायानो जा दा बायदिसिना दिनै स्किल डेभेलपमेन्ट जा बैफोर गासैबो बेक जानानै दं जोंनि बर' ओनसोलफ्राव दा बेखौ नोजोर होयोब्ला दुखु मोनो जे जों मानि थाखाय जों देरहाहोखो जों मानि थाखाय जों हेफाजाब होखो दा हेफाजाब होनायनि उनाव जों दिनै जोंनि गामिफोराव दिनै मोजां डेभेलपमेन्ट जानाय गैया दिनै जों दाखालि जुनाइखै थांबाय आङो बर' गामिफोराव दिनै थांनानै नायहैबाय दिनै मोजां गारिखौनो सालायजानाय परिबेक गैया लामाफ्रा दा बेफोर बिराद मोनसे गाज्रि सिनारि दा बेफोराव जोङो दिनै बेफोर जुदि लामाफ्रा गाज्रिब्ला जों बेफार आजार बायदिसिना खालामनाय बायदिसिना थांलाय फैलाय खालामनाय बुहुत बेक जायो जों दा बेखायनो दिनै बेफोरखौ नोजोर होनानै जों दुखु मोननाय दङ बेखायनो गासैबो डेभेलपमेन्ट खालामनोबा जों गासैबो दैदेनगिरिफ्रा ज' जानानै सावरायनांगोन जे जोंनि ओनसोलखौ जों बोरै डेभेलप खालामगोन आरो जों बोरै दिनै मोनसे दावगानाय लामाखौ आवगायनो हायो गोजोननाय थाबाय सारसिम माने सारनिबा समाजारि फोसाबगिरि आरो राजनितिगिरि बिनि सायाव एसे एनै डिफारेन्स दं माने जों समाजारिया गोख्रों थायोबा राजखान्थिगिरियाबो गोख्रों थागोन माने होमबा निस्सय साबायखर थाबाय सार पलिटिकेला मालाबा मानसिखौ ज' खालामा दा सार जोबनायाव आं जिहेतु सारा बर' फरायसानि हिसाबै आं जोंनि जनायाव मा समाव फैदोंमोन आं बेखौ बावबाय मानगोनां जोंनि फनिन बर' बड'फा मिसन सास्टेनेबोलनि सारा बेथ' बिराद मोजां इन्सपिरेसन जोंनो होदों जायखौ जों मोननानै जोंनो दुगाखांनाय मोनदों बिनि सायाव सार जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टआव मानो फैबावाखसै बेखौ आं लुबैदों माने जोंनाव सान थिं गोलैनायाव जोमैया साननैसोल' फैनानै मानो साया होलांखो जोंनाव मानो मोनसे अरायसमनि थाखाय साया थादिया सार बेखौसो जों मिथिनो लुबैदों जे जोंनाव माब्ला माने अरायसमनि थाखाय साया फैगोन जेराव फरायसाफोरा माने गोदान सोलायनाय लाबोगोन बिनि सायावसो आं फनिन बर' बिथांखौथ' जों हाग्रायाव सास्टेनेबल सेन्सनि सासे कर्डिनेटर हिसाबै फैदोंमोन आरो फैनांगौ आरो फैबावनांगोन आं आसा खालामनो फैगोन बिथाङा आरो बिथाङा गेजेराव एसे देहा असुख जादोंमोन बेनि थाखाय हयथ' गोजान लामा थाबायनाय एसे प्रब्लेम जादों बेखौ जों मोनथिबाय थादों दा अब्लाबो जोङो हांख्रायहरदों धेमाजि जिल्लायाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे दैदेनगिरिफोरखौ बिथांमोना हयथ' माखासे बिजि खामानियाव फैनो हायाखै आरो आं सानदों मा बेहाय आंबो हांख्रायहरदों बेहाय बिथांमोना जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै फैनांगौ फैनांगोनबो जिहेतु बेहाय जोंनि गुवार मोनसे लेभेलाव जोंनि बर' हारिखौ थांना थानायनि खोथा मोनसे सिन्था खालामदोंब्ला दा दिनै बुहुमाव बर'फ्रा जेरावखि थायाथों मानो जों बे हाबै खामानि मावनांगोन बे हिसाबै बिथांमोना फैनांगौ आरो फैगोन जियानो जा जों आसा खालामदों बिथांमोना फैगोन आरो जोंनि गासै बर' ओनसोलाव हाबनानै बर' हारिनि खौसेथिनि थामोनथानि आरो जौगानायनि खामानिखौ जेरावबो हाबनानै मावगोन बेखौ आसा खालामदों
गोजोननाय थाबाय सारनि गोसोनि बाथ्राखौ मिथिनानै आरो जोंनि गेजेराव माखासे बेले बेजेखौ जों खोनासंनानै दिनै बा बेले बेजेया मानि थाखाय जादों बा मा खालामबा जों साबसिन मोजां जागोन बेनि जों दिनै जेंनाखौ जों बोस्रांना होनायनि राहा लामाखौ फोरमायनायनि थाखाय जों सारनिसिम गोजोननाय थाबाय।